मेला नायनो थांगै बाइक खगजाका खरकसा तिप्रसा सिख्ला मिया स्रांसाल लेम्बोसरानि दमदमियाव मेला नायनो हनै थांलायमानि फियाबा दमदमियाव सालैरमै मेला संतजाकमानि आ मेला नायनो थांगैनो खगजाको सिकग्रबाय बाइक ताबकफानो रोतक गारि मानियाखौ कमाजाक बाइक रगनो मेला नायनो फैयै आशा हलि क्रसनि गेट बुसकाङनो बाइक कलांगै मेला नाय तंगैमानि बाइक बुग्रा फियाबा किफिलफुरो नुक फाइका बाइक गरी आथायो लगे लगेनो पुलिस थानाव थांगै कमामानि एफआईआर खलायलेखा तै लोकरगनबो चोबाचो शानका बाइक बुग्रा TR01AP 7964 नम्बरनि बाइक तै मडेल 150 तै कलर ब्लू तै ब्लैक केबो नगै तंके शहरना बागै शाका बाइक कमाजाकनाय बुग्रा पार्किंग थाइ करिनि बागैनो बाइक कमाव हनै शाका बाइक बुग्रा बाइक लग रिजाकनो तलांगै थांलायखा शिकक रक आबागै नाय मुथां हायकबा कमिटि रक पार्किंग नि बागै काहाम शेपना हाना नांगमानि फियाबा नाहालिया बाइक कमाजाकनाय बुग्रानि मुं अभिषेक देबबर्मा तै बनो शाहना बागै बिनि ककदुग नम्बर 8730081110 तै अ सालजनि सालनो तै खुंसा बाइक बाहायनो खगजाका हनै कक्तमाव साइमानखा किसुमान कलाफ्राले मुसारानि आरो दमदमियाव मेलानानै फाइमानि सार सयता रगो फाइमानि ओमफ्राय सार सयता फाइ आंरो बाइक बेराव तो हलक्रसनि किसा साला कासु बाहासले किसा गानाव न अबनि आरो बाइक बेराव आं मेलानायै आंनि फेमिलि बाइक मेलानायाखै किसा गुरु मानि फिनदखायाखै थांमानि नगद थाना नैनि हनै किफिलपुरो नै नायखानो आंनि साइकेल नुब्लि आंरो आं जखन साइकेल नुब्लि आंखाना आं पुरा लामाफोरा दंथ' रुबायजा yang baca betul mali yang ram tukang yang tuh sangkriya yang proses ini hal kemana kan hal tahu yang ngomong kita yang menurut dalam mana mali ya no jadi kaya jadi ani baik nugi tohang number saya mana ani nugi tohang kisah inform kayak pada channel ini yang teh ani baik di number kai TR01A T7964 और बाइक जुड़ी के बनों का किसा और चैनल में छोटे किसा ना इन्फॉर्म कर बाइक मॉडल का 150 ब्लू एंड ब्लैक तामो वन सुक अब हाई मेला रगत अब सेफ सिक्युरिटी ताबक न बाइ डक्टर नि नानि डक्टर पुरो पुलिस नाइनो थांबा हानि डक्टर दंगा पुरो गदा ताबो पुलिस प्रशासन नि उदासा नाकि कमिटि नि दानि साने तबो फर्स्ट मेनलि जेटा हंका बरग पार्किंग नि कैसा व्यवस्था नाहाना नांगौ गोबांमा बरक फाइजाक दं आं खोना करो बते कैसा पास बाय गोमा जाव कापु तबो अब तो बुंनि न दायित्व हायदबा जानि मा बरक कोन एकटा पार्किंग सिस्टेम सिक्रियो जागोबा एकटा पार्किंग सिस्टेम पंखा एटलिस्ट बुं यागो तंखामा मानै दं किन्तु बुं एकन पार्किंग सिस्टेम करिथिंमा रिक्स दङ जागोबा मेला तेला गुरिना कुनानि लग रिजाक बाइक खामाचा बरक तलां पुलिस लग इनफरमेशन डक्टर इनफॉर्म रखा खाया पुलिस होनो ताबो सुरते पुलिस नो इनफॉर्म खलाय रेखा पर ट्राई खाय दंगटा अबनो नायतुंनानि स्पॉट पुलिस फायगा तामरसा पुलिस फायगा स्पॉट पुलिस फायगा फायै किसा yang rogo किसा नायका जोंबायना थागै yang कुना रगना किसा नायतुंनाय क्या अंकै र किसा रेस्टुरेंट दङ आरो नै सीसी कैमरा किसा चेक खलायनानै होनाय चाइटक लायका ताकताम साका पुलिस सामन पर आ जागा थांमानि आ जागानि जेटा ओनार ब खैतो किसा साखामिया बा किसा अंको रगो नाम बखना फुंरगो नायनानि चेष्टा खायनानि होनाय सावदा इन मुंखा आनि मुंखा फरेस्ट डिपार्टमेन्ट कृष्णमोहन कब्रापारा अ जागानि मुंखा नर जे मेला अ जागानि मुंखा दमदमिया नियर बाय ओ सीआरपी कैम्प हेडक्वार्टर कयता रगं ना गत नांमानि गाय अराउंड 7 बस 8 नि बिसि रं ना हायमा दं टाटा नि बांसा सयता नङाफोर आरो फायनो थां बिसि माने only 5 minutes सं लागोन फायनो ओंखाय फाय बेरावै नायै आं जखनते नाव किफिलानि 8टा हायरावबो आं नाव किफिला थांखाबाद आंनि बाइक आजागाव नुलिया